Sekarang jadi makan guys. Sini no polis tongai, sini no bank manager tongai, sini no jail सब কিছু tongai. Orang bukan kayak orang kaya semua manai. এক দুইজন করে সেই জনসভায় যোগদান করে 1949 সালে ভারতবর্ষের সঙ্গে যোগ দেওয়ার আগে আমাদের এই ত্রিপুরা রাজ্য স্বাধীন ত্রিপুরা ছিল। দুনিয়ার মানধাই সামগ্রীমান দুনিয়ার অধিকার সামগ্রীমান দুনিয়ার অধিকারধাই রাজ্যের সামগ্রীমান আজকে সবাই দুনিয়ার অধিকারধাই আন্দোলন ছেড়ে আন্দোলন ছিল। लोग मिलने जाते तो ये और जाओ साइकिल को कैसा यह एक्स्ट्रा जोरसोर रिंगा तुलसी को मोटर बेचेगा आज जाओ तो खाली कोई गुड़िया जाओ जो तो हम कहीं गुड़िया खाने वाले में होगी कोई लोग और बारकोशनी नोटिस आपका प्रबल क्षत्रिय बारकोशा खाजा और खाजावर तमका जुनुका चिनी तिपरा जो So इंटर बॉक्स में खाने चिनी गाड़ी तो चिनी ग्राटा तिपरा में डालो आज को फैमिली और बगैर तो दिल्ली और सामना की दिल्ली चिनी और बालसवा हम लोगों ताकि बगैर चिनी इंग्लिश मीडियम स्कूल को हम आगे बढ़ाने के लिए बहुत स्कूल पॉलिटिकल स्कूल बहुत स्कूल हो आज आगे बहुत स्कूल तो सभा काय दो तो दिखावा करेंगे तो ये सभा करवा दो तो ये बना बनाई और तो बहुत लोग सेमनो जवाना ले रखा लो कयो बाबा जी ना और काम खाई दो किंतु तो मेरे जिन दिवसा ये सभा दिवसा का जो की पॉलिटिकल पॉलिटिशियन जो खाया भैया जिन नाम कैसे ना जिन दिवसा का आवाज दिवसा का सुप्रीमो जिन गोवा में किसी जाए तो जिन पार्टी के भैया तो जिन ये तो बात है बताइए मानना इसका तो सामने बढ़ते हैं तुझे हमें वो सुनो रास्ते अब आप खाया करें तो किसी करे अब पॉलिटिकल खाया करें चिड़िया तो ये तो बात है बताइए मानना इसका तो मतलब वो है तुझे जिन्हें गोवा किसी गए तो हमें वो तामनि बागै तिनिनो हाति आवै मुं खालायखान र बेले थांबाय मिडिया पार्सन दङ समाज खालाय दंमोन बागै जोंनि अराव हाति पान्दा खायमानि कारण हुगाय दा बुकिनि तो 2 तारिख अक्टोबर हुगाय सिनि 7 तारिख अक्टोबर हुगाय सिनि कायसा DWF नि 26 आसाम बारि हुगाय जों कायसा कुथुम पान्दा खायन थां दङ सिनि DWF नि बुरिगमनि पान्दा कतरमा जों अ पान्दा न फैयै जों दिनै अ 2 तारिख सिनि अ चाम्पार बाजाराव कायसा जों आवायनि पान्दा खालायनाय खोथा दा आं अबनो कयनाय सिनि अबाय मुंनि बिसिंखैनो अ सिनि मिडिया रं बिसिंखैनो सिनि अ पान्दावा सिनि 26 आसाम बारिनि हुगाय सिनि अ बुरि दङ आं सिनि बुक संना बन कबं दंना जत पालबाक साखायै जों अ पान्दावा सिनि 4 तारिख बुधबार दिन सारिनि 2टा तामान जराव जों अ पाल खायै कुथुम लायनाय बागै आं खालाम कयनु दंना इताय सिनि काम गरक जों गरक जों जत पालबाक साखाय लायनाय जों जत पाल खायै जों फ्रांखौ खालाना जों बागावना दं जोंनि कायसा बाजार अ जागा हुगाय तो जोंनि तुलासिकर बाजारनि बाजार मटर स्टेन जोंनि अ कुथुम पान्दा कायसा बाजारनाया जागा सिनि मुं गारि किजा आनि सिनि मुं हुगाय 26 आसामबारि DWF ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट बा आनि लगि दङ जोंनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट वाइनि वाइ पलिटिकल डिस्ट्रिक्टनि आनि बुं हुगाय बिदिनो दाबो मा सरि आं बिथा बरबो हुगाय सिनि लगि दङ पलिटिकल डिस्ट्रिक्टनि जोंनि टिप्रामखानि वार्किं प्रेसिडेन्ट बरं गोनां जोंनि सार रिथित दे जोंनि DWF नि न डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि दङ बरं गोनां जोंनि जोंनि टिप्रासा जोंनि लगि दङ 26 आसामबारि ब्लक कमिटिनि टिप्रामखानि भाइस प्रेसिडेन्ट जोंनि बरं गोनां सुबुल सिं दे जोंनि लगि दङ आनि लगि DWF नि न सेक्रेटारि मुरिला दे जोंनि लगि दङ कविता मेम्बार्स दे गोबां जोंनि आदं जोंनि लगि अब program bo sab फाइमा जांनो हामबाय मिडिया पार्सन दङ जोंनि 4 तारिख 26 आसामबारि DWF ब्लक कमिटिनि उद्योगे माबाफोरनि तुइदुं लुंबाय जोंनि तुलासिकर
हातिनि जे सिन्डिकेट सिन्डिकेटआव नाय टाइम गाय सारिनि 2टा जरा नाय अ टाइमाव जों चिनि साबिज आश्रमबारिनि चिनि जे TWF उठो विशेषकै TWF तो जों नगो खरचा बा खरनो जों कबो नायनो फाइटुं ते बाकी चिनि चला बुरा बुरचुं या तंगलि सिखला दं जत नं कबोगो ते आमनो जों कबोंगो चिनि जनसभा TWF नारो फाइमानाय चिनि साबिज आश्रमबारि कन्स्टिट्युएन्सिनि चिनि कुप्लायङै गिदिर थान्दा चिनि MLA सार एबा LOP चिनि बरंगनां अनिबेश सार फाइमानाय तै बिन लगी फाइमानाय चिनि सेन्ट्रेल TWF प्रेसिडेन्ट जो चिनि बरंगनां जो MLA सपना मैडम बो फाइमाजाक फैनाय तै फाइमाजाक फैनाय बिन लगी चिनि EM सार चिनि EM अनंत बो फाइमाजानाय तै फाइमानाय चिनि 24 RC गाटनि MLA चिनि सार रंजित बर' फाइमानाय तै बंग गोबां मा आदर सं फाइमानाय आबनो बनि लगलगी बा चिनि अफ जनसभा जत ताखौ बुखौ जत जों फाइमानाय